नै मालाय जोंना मादैया माबायदि सावदों दामि सावोनो मालाय माथो आखायालाय खोबथेखो नै मालाय देवालिनि हेपि देवालिनि साजायदों नैबेखौ फार्स्ट मोजां नुगोन नुबाय लोगोफोर माबायदि साजायदों दानि साजायदों मादै आरो नै बेनिफ्राय दंबावोसो नै जोंना साजायनानै दंबावो नै जोंना बेबो इउटुबारा नै बेबो इउटुबार जोंनिया नै बिसिना मालाय रुमा गामि साजायखादों मालाय दंजाजोबो ना जोंना गैया जोंना रुमा एकदमबारे नै मादैया सावखांबाय मादैया सावखांबाय माबायदिमोन आंबो सावनायनि दे आं सावफेराखै दे बेयाव सावदा अ इयाव होदोब्रा थाल माबा जायो बेरफ्रावनायसो बाव दोननांगौ बैयाव था मादैया गाहायाव था इयाव मादै सावगोन बेजों जौ आरो जों नुदों मा खालामनांगौ दालाय नै मालाय जोंना मादैया माबायदि सावदों दामि सावोनो मालाय माथो आखायालाय खोबथेखो नै मालाय देवालिनि हेपि देवालिनि साजायदों नैबेखौ फार्स्ट मोजां नुगोन नुबाय लोगोफोर माबायदि साजायदों दानि साजायदों मादै मालाय आरो नै बेनिफ्राय दंबावोसो नै जोंना साजायनानै दंबावो नै जोंना बेबो इउटुबारा नै बेबो इउटुबार जोंनिया नै बिसिना मालाय रुमा गामि साजायखादों मालाय दंजाजोबो ना जोंना गैया जोंना रुमा एकदमबारे नै मादैया सावखांबाय मादैया सावखांबाय माबायदिमोन आंबो सावनायनि दे आं सावफेराखै दे बेयाव सावदा अ इयाव होदोब्रा थाल माबा जायो बेरफ्रावनायसो बाव दोननांगौ बैयाव था मादैया गाहायाव था इयाव मादै सावगोन बेजों जौ आरो जों बानायखादों नों बरिया साजायदोंलै साजायनायालाय खोरखि दरजा साजायदों बेफोरखौ नायलाय देवालिनि सिनारिया बेनो आरो ना नै जोंहा माबायाव हेपि दिवालियाव जेबो माबानो रोङा ना बायनानै सावनो रोङा ओंखायनो मालाय सावनायनि भिडिअ बानायलाबायदों
बरिया साजायखादों नै कुछ लाया क्या उसका लिए गामि सावदों गामि बानायखादों नै बरिया साजायदोंलै साजायनायालाय खोरखि दरजा थरजा साजायदों बेफोरखौ नायलाय मा खालामनांगौ दा